जायगा दङ बेयाव थुबुर जानो खावलायहरनाय थाबाय जाहाथे गासिबो फ्लेग हाउस खालामनायाव बाहागो लायो। जाय हाखौ जोंनि आबै आजौ बिथांमोना हाग्रा बंग्रा सिफाय जेननानै जिब जुनारजों दावहा नांनानै जों संसार जाजेनदोंमोन बे हाखौसो जों दिनै जोंनि होननानै भारतनि आयेन बादे जों बेखौ दखल खालामनानै लानो बेखौ जों सासन खालामनो थाखायसो जों दिनै सोमावसारदों। बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै बर'फोरनि जि थांखि थांनाय समनिफ्राय जुजिबोनाय जि थांखि बे थांखिखौसो जों दिनै लांफिननो थाखाय जों जोनोम मोनदों। थांनाय 2020नि उनावहाय जे बर'फोरनि जे आन्दोलनकारि बिथांमोनहा जाय सुक्ति खालामनानै फैबाय आरो बे सुक्ति खालामनानै फैनायनि उनावहाय कुनु बर'फोरनि आफादफ्रा दिनै आलादा रायजो बिनायनि दम गैलामोन, कुनु आफादफोर गैलामोन। जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना सिन्था खालामदोंमोन सोर सेंग्रा जोहोलावफ्रा फैफिननानै सोमावसारफिनगोन होननानै बयबो सावरायदोंमोन दखान गला न' गोबां जायगायाव। नाथाय दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा राइट टाइम राइट डिसिसन लानानै जोंनि मानगोनां सार बिथांमोनजों सावरायनायनि गेजेराव जों दिनै जोनोम मोनफिनदों। जाय जोनोम मोननायनि उनाव जों दासिमबो मेंनो रोङाजासे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै जों दावहा नांबोबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो जों दावहा नांलांगोन। दा दिनैनि बे जोंनि गोथार सान बे जोनोम सानखौहाय जोङो बोसोरब्रै जाबाय आरो बे बोसोरब्रैनि गेजेरावबो जोङो दिनै मेङाखै। बे बोसोरब्रैनि गेजेराव बर' माहारियारि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना दिनै बांसिन एक्सपिरियेन्सबो मोनबाय। फैबाय थानाय समाव बांसिन आरो साबसिन आरो हामसिन सोलो आरो बोलो बाहायनानै डिप्ल'मेटिक पलिसिखौ लानानै जोङो उदां बड'लेण्ड रायजोखौ दिनै सोरजिनो थाखाय जों खाबुखौसो जों मोनदों। दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जोङो दिनै फैबाय थानाय समाव जोङो दिनै मानगोनां गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनजों जों जयैनो जों सावरायनायनि गेजेरजों जों जयैनो मोनसे टेबोलावनो जों मोनसे दाइसावनो जिरायनानै सावरायनायनि गेजेरजों जों साबसिननिफ्राय हामसिन गोख्रोंसिन जों दावहा नांनो थाखाय जों सिन्था खालामलांगोन। आरो बेयावहाय जोंहा दिनै बंस'नि दैदेनगिरि बिबानगिरि आरो गासैबो बर' हारिनि दिनै बर' हारिखौ मोजां मोनग्रा गेदेमा रायजो राजा दिनै नोंथांमोननिबो जों बोर आशीर्बादखौ मोनगोन। आरो बेनि सायाव जों जयैनो जों खामानि मावलांनो हागोन आं बेखौ फोथायनाय दं। आरो फैबाय थानाय समाव बर' माहारियारि फरायसा आफादा खुनु रावखौबो गिनाय नङा, खुनु रावखौबो फासयनाय नङा, खुनु रावखौबो लाजिनाय गैयालासिनो जोंनि मोन्थायखौ भारतनि संबिधाननि आर्टिकल 2 and 3 आव जों दिनै जों दावहा नांगोन बेखौ मोननो थाखाय। आरो दिनै इउनाइटेड नेशन्स अर्गानाइजेशननि जि दिनै ट्राइबेलफोरनि थाखाय जे जोंहा दिनै थागिबिफोरनि थाखाय दिनै जोंहा मोननांगौ मोनसे उदां मोनसे जोंनि निजे खुंथाइ, बे खुंथाइनि थाखाय जोंहा जि मोन्थाइ दं बे मोन्थाइखौबो दिनै मोननो थाखाय जों खामानि मावनांगोन। बेवहाय दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा खौसेयै जानांगोन आरो बर' माहारियारि फरायसा आफादा गोख्रों जानांगोन, जों सिनसियार जानांगोन। जोंनि पार्सनेल माखासे एजेन्डाफोर दङब्ला बेखौ दोननानैब्लाबो जाथिनि थाखाय जों दसे समबाबो गावनि बेसेन गोसा समखौ जों बावसोमनांगोन।
Bodoland, we want Bodoland, Đại Bộ Đội Biên Phòng đi, Đại Bộ Đội đi, Bon cho lồng lép, Bon cho lồng lép, Bon cho lồng lép, Bon cho lồng lép, we want Bodoland.